klumka kai to nang belai belai hambai riu hambai chini habu bangarana bo hambai 11 moharani potel amra constituency ni pebak voter sok dini ang applying mani bachini habu bagara applying mani abo ani ba habu bagara applying munia abo noroni se applying abo chini hade do farok se applying abone bayang hai alai dekhe 11 moharani potel amra constituency ni pebak voter sok no ang khabai khubeka hambai ya faru fiaba tabu tongthang ni joraya जों महाय जरासे tongthang ni nango जखन जों ना हारमानि जों वान सुगमानि जों जे जबा खाइ तंमानि सक्सेसफुल फुरु जखन जों जिनि पब्लिक नि बागै जिनि youths नि बागै land rights political rights ते जिनि बरनो constitutionally खावै नारक मान फुरु आफ्रु जों तेबो tongthang लायनाय दिनि जों जे कप्लाइं मानि मगासे या प्रिसेमानि से आं आगे बसाव दाव बसानाय खना बसानाय फाइनाय बिसिकता जिनि हादै दफानि बेलाय बेलाय खेनो गाहाम पॉलिटिकल इयर्स नैनि आं खाखलायो आबनि बगै फाइनाय जून तालनि सिगां बिसि इलेक्शन जों जस्ट गेबो कप्लाइनानै नांनाय आबनि यागोलो फाइनाय 2028 नि इलेक्शन जों ऑटोमेटिकली न कप्लाइंग it enang puitu khlayu जों तुमुं चप सागे तंगे थान सागे तंगांगां के 응 हासागनि कुनु फैक्टर कुनु फोर्स जो नालागि मानिया जों कप्लाइंग नाय न नाय हादै दफानि बै जों जस्ट सागे पुनो लैंड राइट्स पॉलिटिकल राइट्स माननाय नि आं पुइतु खलायो आबनि बगै फारि जों दिनि आसो तंथलाया बै जखन जों जिनि youths रक न जिनि future generation रक न मुंसा सगलि क्लां थांमानो आफ्रोस जों तंथलायनाय हायनो हाय आं हामबाय दिउ जिनि 11 महारानी पुर तेलेमुरा constituency नि बेबक voters रक दिनि आं दद्र आगलि किफिलमा फाइके तामनि हिमाचिनि मीटिंग दं आं खाखलायो खोनाबा खोनासनिनि बिसिना जिना मीटिंग रक पाइनाय काइटने हमरे बैतुं पाइखांका के आं किफलि फाइनाय नरनि आजरो बिकॉज ताबुक नरकनि आं ते हिनमालिया नरक दे जागा दं आबोसे आनि आं फाइमानि यागलो आनि वाकार सब जों कक साबलायनाय जों तामो खायमान देन एगुडिंगलि बिसि ओ थाङै जों बिजय उत्सव दाहि तामो हिनाबां सेमिया बाट जों खायलायने पार खाय सो गाहाम तंदि काइटर Jadi mau hati dofano alai dekhe 11 moharani potela mura constituency ni bebag individual se nukung dong no hamre ko plung kredit asito pelai belai kana hambai plung ka